दिनै रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङ बेखौ लानानै मैया मोनाबिलियावहाय एक्स एनडिपि फ्रन्टनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय गोबांथार हाबाफारि लाबाय स' बिनि गेजेरावहाय दिनै जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा होननांगौ मा होननांगौ जे माने दानि बिटिसिनि एबा बिटिसिनि डिपुटि चिफ गोविन्द बसुमतारी बे मानाव गिदिर सारा मोनसे बाथ्रा बुंदों जे रन्जन दैमारिनि सायावहाय जे रन्जन दैमारिखौ बख'नो हाया होननाय मोनसे बाथ्रा माने कनभिक्टेड जाखानाय माने बिटिआर सुक्तिनि सिगांनो कनभिक्टेड जाखादों बेखौ बोरै बख'नो हानो माने जाहाथा बख'नो हाया बाहाय आयेननि बाथ्रा दङ बे सुक्तिनि गेजेरजों गवा होनना बुंदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गवा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गवा बे कनभिक्टेड जाखानाय दा बेवहाय बिथाङा मा बुंदों खोनासंदो अब्ला नोंथांमोननो आं बिदिखौ होनोसै ओरैनो कोर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थाङो बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ ओरैनो कोर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु नोंथांमोना नुखाबाय जे गोविन्द बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंदों नङा होमबा बे थांखाबाय दा दिनै केन्डेल लाइटिं प्रग्रामावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिनो आफादगिरि सिला गांबा जों बांसिन मिथियो सिला बसुमतारी बे मानाव गेदेर आदाया एबा सारा दिनै माने केन्डेल लाइटिं हाबाफारियावहाय बिथाङा मोनसे स्पिच लाखिदों ओमफ्राय बे स्पिचआव बे सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोन देखायनो नागिरदों स' नोंथांमोना नायबानो जाबाय कि थारैनो सिला सारा मा बाथ्राखौ बुंदों बेखौ बिथांमोना मुखुब खामानिखौ मावगासिनो दं आरो बिथांमोना जे खोथाखौ दिनै बिथांमोना सानदों जे जों सानदों बेबायदि मोनसे लाइनाव फैगोन आं बेखौ आसा खालामदों जेराव मोनसे हेमन्त बिश्व शर्मा सार आसामनि सिएम आरो जोंनि बे स्पिकार बिश्वजित दैमारि सारा बे जोंनि एक्स एनडिपिनि खामानिखौ बिथांमोना मुखुब मावदों आरो बिथांमोना जिहेतु जोंखौ पलिटिकेलि दा बावैनो सप्तासेनि गेजेरावनो जोंखौ बिथाङा लेंहरगोन आरो बिथांजों जों सावरायगोन आङो दिनै बे खोथाखौ दिनैनि बे दिन केन्डेल लाइटिं बे बिबानजों बे हाबाफारियाव आङो बेखौ डिक्लेयार खालामो बेखौनो जोङो बुजिनो हायो जिहेतु जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ थैथां दिनै नांदों आरो बुंनो थाङोब्ला इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ दिनै सानसेल' खामानि मावाखै जों 2 बोसोर जाबाय 2 बोसोर खामानिया जोंना मोनसे रेस्टलेस गैयै बा मोनसे रेस्ट गैयै थाखा फैसा गैयाब्लाबो जों खामानिखौ मावदों दा बिथांमोननि थाखाय मावदों आरो बर' जाथिनि थाखाय मावदों आरो जोंनि भिक्टिमाइज न'खरनि थाखाय मावदों आरो जोंनि माखासे एग्रेसिया बिथां गेदेमा सारनि बुंनाय बायदिब्ला फैबाय थानाय सप्तानि गेजेराव एबा नेक्स्ट सप्तायावहाय बा सप्ता खनसेनि गेजेरावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसेयैनो आसाम एसेम्बलिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथां सानैयानो दिनै अहर माने एक्स एनडिपिफोरजों रायज्लायगासिनो दङ आरो मोजां माने मदद होगासिनो दङ होननानै बिथाङा दिनै स्पस्ट फोरमायनानै होखाबाय आरो बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो जेनोखि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बे सानै दैदेनगिरिनि गेजेरजोंनो निस्सय पलिटिकेलि रायलायगोन आरो मोजां मोनसे पजिटिभ बाथ्राखौ मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो दा बे हिसाबै बिथांमोना खामानिखौ मावगासिनो दं बे बाथ्राखौ बुंदों लोगोसेनो जों सानना नायनांसिगोन कि गोविन्द बसुमतारी सारनि बुंनाय रावा बबे बिथिङाव एंगेलाव माने बुङा नोंथांमोना साननानै नायदो आं बेनि सायाव बाथ्रा बुंला नोंथांमोनानो बयबो बुजिनो गोरोंखा हिसाबै नोंथांमोना नायदो आरो
दिनै जे दा रन्जन दैमारि सारा बेल जागोन दाहाय बेलनि हियारिं जागोन बेहाय जेने मोजाङै मोजां जाथों बेखौनो आं आफा इसोरनावबो आं फिन आरज गाबबावबाय जे रन्जन दैमारि सारा दिनैनि जेनाखि बेल हियारिं बे बेल हियारिंआवहाय जेन' जेरैबाबो मोजां पजिटिभ रिजाल्ट मोनदों आं बेखौनो आं दिनै बेरेफुंजानि आङो आरज गाबनाय जाबाय गोजोन्थों Prayer and Peace Candle Lighting हाबाफारि लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा गाबोन थामहिनबा 29 नभेम्बरावहाय सुप्रिम कर्टआवहाय मोनसे हियारिं जानो थांगासिनो दं जोंनिनो गायसनगिरि आफादगिरि मानिजाथाव रन्जन दैमारि सारजों लोगोसे साद' लिडार्स एन्ड केडार्स बिथांमोननि गाबोन हियारिं जागोन आरो बे हियारिंआवहाय जाहाथे सारमोनाहाय उदां अखराङाव थामहिनबा बिथांमोनहा गयो दा बे नोजोरखौ बा थांखिखौ लानानैनो जोङो दान्दिसे आफा इसोरनाव आरज गाबगोन जाहाथे गाबोननि हियारिंआ जाहाथे पजिटिभ रिजाल्ट जायो बा उदां अख्राङाव गबोयो बिनि थाखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों जोंहा हाबाफारि बायदियै गोबांथार गैया जोङो बे समावहाय गिबियावनो दिनैनि हाबाफारिनि गिबि एजेन्डायानो जाहैदों केन्डेल लाइटिं थामहिनबा जों केन्डेलखौ सावगोन आरो बेखौहाय सावजेनगिरि हिसाबै जोंनिनो मानिजाथाव सिबिजाथाव आफादगिरि सिला बसुमतारी सारखौनो आङो सावजेनग्रोनो थाखाय आङो आवगायनो खावलायदों सारा बे गेजेरनि गोजा केन्डेलखौ सावग्रोगोन आरो थिग बेबायदिनो नैथियावहाय बिनायसा सार आगदानि गोथां केन्डेलाव सावगोन आरो थामथियावहाय जोंजोंनो अरायसम हेफाजाब होबाय थानाय मार्टियार्स फेमिलिनि बिदा गिदिर थुरेन्द्र नार्जारि बिथाङा सावगोन बेनिखायनो गिबियाव आङो सिला सारखौ आवगायनानै थांग्रोनो थाखाय सावहैग्रोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय सारा आवगायदो बाबुल बिथाङा थांफादो